बेंटल फरायसालिमायाव 22थि बोसोरसालिया रंजाथाइ हाबाफारिजों लोगोसे हारिमु दिन्थिफुंनाय हानजा सुरदों। चिरां जिल्लानि बेंटलनि सिङाव थानाय बेंटल फरायसालिमायाव 22थि बोसोरसालिया रंजाथाइ हाबाफारिजों लोगोसे हारिमु दिन्थिफुंनाय हानजा सुरनाय हाबाफारि खुंदों। बे हाबाफारिनि गेजेरजों हारिमुखौ फोजौखांनाय, फोथांना लाखिनाय, सोलोंथाइ आयदायाव जौगाहोनाय, राजखान्थि आयदायाव राजखान्थिखौ जौगाहोनायनि थांखिजों हानजा सुरनाय जायो। आसलते जोङो बे बोसोरनै समा जों गोब्राब सम थांबाय जोंनि थाखाय, जेराव स्कुल कलेज जेबो जों खालायनो हायाखिसै, मोजाङै जों रंजानो हायाखिसै जोंनि गथ'फ्रा। स' दिनै बे कभिडनिफ्राय जोङो एसेब्लाबो जों फ्रि जानो हानायखाय जों दिनै जोबोद बेबादि मोनसे प्रग्रामफोरखौ खालायनो मोननायनि थाखाय जोबोद मोजां मोनदों। स' दिनै जे जोंनि जे 22nd जे कलेज उइक प्रग्रामनि बे जोबथा सान, दिनै बे जोबथा सानाव बे कालचारेल रेलिखौ जोङो प्रग्रामखौ जों खालायनाय जादों। बेजोंनो जे जोंनि समाजाव थानाय माखासे गाज्रि हुदा आखुफोर दङ, बेफोरखौ जेन माब्रै जों फोजोबनो हायो, एसेब्लाबो बे माखासे गाज्रि हुदा जेरै जौ लोंनाय, ड्राग्स जानाय, बेफोर गासैबो गाज्रि हुदाफ्रा जेन जोंनि ससाइटिनि थाखाय खहा खालायो, बेफोरखौ जों एसेब्लाबो बे रेलिनि गेजेरजों जोङो मेसेज होनो थाखाय जों सानदों आरोखि। आसलते जोङो बे रेलिखौ खालायनायनि गेजेरजों जोंनि समाजाव थानाय साफ्रोमबो मानसिफोरनो मोनसे सांग्रांथि लाबोनो सानदों। खारन जोंनि समाजाव थानाय गोबां मानसिफ्रा दाबो बेबादि सांग्रां नङा, जेरै जौ लोंनाय, ड्राग्स जानाय आरो बेबायदिनो गाज्रि आखल आखुफोरा जे जोंनि समाजाव खहा खालायो, बेफोरखौ बिसोरो मोजां बेबायदिनो गोथौयै साननो हायाखै। दा बेनिखायनो जोङो बाहेरायाव गिदिंनायनि गेजेरजों बे जोंनि माखासे गाज्रि बे हुदाफोरनिफ्राय जे जों जानगारना थानांगौ, नैबेखौ जोङो एसे मानसिफोरनिसिम मोनसे बे बाथ्राखौ जों खोन्थानो थाखाय जों बे रेलिखौ खालायनाय जादों बाहेरायाव। दा जों डिपार्टमेन्ट वाइज जों बेखौ खालायनाय जादों। दा बेवहाय जोङो डिपार्टमेन्ट वाइज जोङो कम्पिटिसनखौ जों खालायदों, आरो गासैबो जिनिसाव जों कम्पिटिसन नङाब्ला बेयो मोजां जाया। दा बेनिखायनो सेथियावनो जाहैबाय जे जाहाथे जोंनि बे कालचारेल रेलि प्रग्रामा जेन मोजाङै जाफुंजायो, बेनिखायनो जों मोनसे कम्पिटिसनखौ बादायलायनायखौ जों लादों। ओमफ्राय बिनि अनगायैबो जोंनि जे डिपार्टमेन्टआव थानाय जोंनि जे फोरोंगिरिफोर, जोंनि जे प्रफेसारफोर आरो स्टुडेन्टफोर, बिसोर बयबो जेन खुब सांग्राङै जेन गोसो होनानै बे प्रग्रामखौ जेन जाफुंहोयो, बेनि थाखायनो बे कम्पिटिसनखौ लानाय जादों।